비만이 코로픈 거의 버섯다 그 앙을 앙이 가면 썩하다 मा जायगायाव बेलाय साखा 송골자이 दाबो औवानि दालां दं औ दंफांनि जों दा अबाव थांनो नागिरदों आदा एनडिएफबिनि गाथिमोन गोदो एनडिएफबिनि फुराना घाटि एनडिएफबिनि फुराना घाटियाव थांनो नागिरदों जों दालाङा नै दालांखौ नायग्रोनोसै मा एरिया गोलैयो बुंनो हालालै लकेसन माथो हाग्राल' नुखासै डेन्जार माथो गोदो जायगाया हाग्रायाव थाग्राफोर बायदिल' नुखासै मोनखायो हाग्राखौ नुबाथाय बोरैबाल' मोनखासै गोदोनि गोसोआव फैलायदों नामा हाबाब बे दालां दंफांफ्राथ' बिदि दालांमोनब्रा बिदि थाबायनोनो मोना जों हाग्रायाव थाबा दैजोंसो बारनांगौ जाबा बिजों बारसोमनांगौ रा दैजों आदसा बैग्रि फिथाइ थायदों होनबाथाय बहा थांखोमोन मबाइला नायनानै सिनारिया माथो आइस पाकानि दालां जानासो सफैबाय हमदो फन थांनि जोङो बिसिनि घाटि माबायदिमोन नायनो सिनारि बा जोंखौ गाइड खालामग्राया ओइ नै आदामोननिफ्राय बोलेर'जों होलांग्रोबाय बिनिफ्राय ओंखारबाय दा सोरनिबा न'खराव बार्थडे जानांगौनो बावहाय लामाया गांफे थांबावोथाय जायगायानो देनजार थांनि जाय आदामोन गाइड खालामदों आंबो बे लामाजों फैफेराखै बावहाय नायनि माबायदि बिसोरो बावहाय गाइड खालामलांनो नागिरदों नायनि रबिरामनि फिसा हिनजावनि दै सारनाय दिनैहाय औ आदसा आरो बे गथ'नि माबा मा होनो बे माबाखौ माबा जानाया मा जाना बार्थडे मा बार्थडे औ बार्थडे बे बार्थडेआवनो आंनि फिसौखौ बे जोनोम सानावनो जोंखौ बुरिफोरखौ जाहोदों आफा ओइ आबै आबैनो नों खै बोसोर जाखो बुरिलांबाय खै बोसोर जाखो बेखौनोथ' आं बबे समाव थैगोन आंखौ बेखौल' बुंदों बैसोआ बेसेबां जाखो ओमफ्राय बैसोआ आहा जेबो गाखोनाय आफाफोर दासो 18 जादों दा मा 18 बोसोर बिमानि खर'फोर खय बोसोर जाखो आङो मा आन्दालन नुबोनाय हा मा आन्दालन आङो औ सरन नार्जारिनि आन्दलन नुबोदों आच्छा सरन नार्जारिनि आन्दलनाव मा जायामोन पिटिसि आन्दलन आरो बा मा कंग्रेसजों पार्टि गोलैनाय बे सरन नार्जारिनि आन्दलन समाव नों बहा खारा आं न'आव दं सिख्ला हाबा जायाखैमोन बे समाव हाग्रायाव खारनानै आगोर मोनाखै मालायाव रुवाथि थानानैसो आं खारनानै ओंखाम ओंख्रि थौ सिथाव फिथा सौनायाव दख'ना खामजालांजोबदों आयै आबै एनडिएफबि आन्दलनखौलाय मोनबोगोन ना मोनबोआखै इन्डिपेन्डखौ आङो ओजों फैनासो मोनो ओजों फैनानैसो हाबा जाफैनानै नोंनि गामिया अबावमोन गोदो आंनि गामिया सखाथा मा जायगायाव बेलाय साखाथियाव दतमा सखाथा दतमा मा जायगा मालांगा औ बालांगासो आबौ बोराया दंना गैला आबौआलाय बोरै लोगो मोनफैया गोसोना खारस'नायदों बेफोरखौ नांगौ नामा गोसो थोलायदोंमोन ना मा नोंसोरो गोसो थोलायना ह बोराय बुरि नांलाय खमलाय संख्रि बानलु आजा आबै लादोंमोन बोराया आंखौ बुनो देगार माबा गैला गथ' गथाय साबैसे आबै आंना फिसा मिजिंल' हिनजावफोर साथाम दा फाग्लाफोर नोंसोर मोनसे थाङाथां आबै आंना खानिया हरनि जायाखै नोंहा काहानि नै जाबाफोर गोदो बै हाग्राखौ बेंफैयाखै होनबा फरेस्टारफ्रा न' होखाराखै होनबा बे सिजोन दङ आंनाव नंगौ आबै ओरै फैलाय आबै ओरै फैलाय जोंना आबैजों जोंहा बिराद मोनसे इन्टारेस्ट खोथा गोदो बेसेबां लाइजाम हरामोन आबौनो आं लाइजाम हराय फाग्ला मा लाइजाम हरामोन गोदो
लाइजामसोमोन ना बै बांला लाइजाम हरफेरा गोदोना फिसौ आंनि Apa? लाइजाम हरफेरा Abayaबो गोसोथोनानै खारबोथारदों आरो ना नोंखौ लायदोंसो लायाखै जादा जाथियावनो दंखायो नालाय ए माबे जाथियावनो दंखायो नालाय रायथिलायनानै मोजां मोननाय गुबुन गैयामोन अ गैथारा ए गैबावासोमोन गुबुन हाबा जाथिया जादों जाथियाबो मारिदों आच्छा दा बेयावनो आं दिखांनाङोबा आच्छा फाग्लाखौ नोंसोरजों रायलायदों र' आबै र' ओरै फै फाग्लाबो माबे खेबखो नों नुदों बै नुहुरगासिनो ए बियो दान्दिसेल' दान्दिसे नोंसोरनि बुद्धिखौ आं मोनथियो हाबा मा थांना थांगोन देलाय आबै सोरबा नोंजों सोरबा जाबा आं बिराद बोरसोमोन बे केमेरा आंखौ फिदिंगासिनो दं साला आंखौ मोनथियोमोन बुरिखौ गोदोनि बुरिखौ बे बुरिखौ मुरियाव आंखौ जानो हाया ओरै फैब्रा ओरैबायदि माने ओरै फै आबै ओरैबायदि आयं माने गोदोनि सल'फोरखौ माने खोन्थानानै मानसिफोरनो खोन्थानो आं सल'खौ रोङा माने नोंनि दुखुथिया ओमफ्राय नै खोनाबाय आबै नों मोनसे मेथाइखौ गोसोआव दंना गैया साल जरा माखु जरा साजरा माखु जरा ओमफ्राय मामोनलाय दान ओमफ्राय मामोनलाय गोसोआव गैया आबैया जों गोसोआव गोसोआव दं सिरि सिरि आं खामानि रोंगौ लाबो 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 आदा लारु बान्दारु माखुखौ नोंसोर आंनि माखु साल गैया जरा माखु जराखौ बिहरदोंमोन बहानिफ्राय आबैया रोङा आबैया रोङा ओइ आबै आंनि माखु गोदोनिखौ लांनानै सोरबा मानसिया लांनानै दोनहैबाय लाबोफिन बहा मोनगौ लाबोफिन सोर लांदों माबे होथोंहाय होथोंहाय होथों होनाया जेबो नङा माने नोंसिनि गोदोनि सल'फोरखौसो जाय खोनासंनो हक नालाय आबैजों जरा माखु जरा लाबो लाबो आदा लारु बान्दारु Yes, that's right. आबोगोनागै नोंनो आंलाय दासो जादों दा नों बे मेथाइया नुबाय दा ओरै फै आबै ओरै फैलाय आरो आबै आबैया सैथो मेथाइखौ खनदों राइट बर' गामि बेनो गामिनि इन्टारेस्टआ आयंआव खम जानानै बे बोराया रागा जोंलायलांबाय हनै ओइ आबौ बोराया रागा जोंबायदां
गोदोनि फिल्ड फैफिनलायलायदों इबो जोंनियाबो आबैया ब्रह्ममोन नालाय Berian terus जोङो दायो बावखुंग्रि बमरागुरिजों दंफैयोमोन थांनो लाबाय जोङो माने बावबो एनडिएफबि घाटि सिलाय गलायनाय मानाय गोबां मानसिफोरा बुङो आरोना गावसिनो थानाय मानाय दा बेनिफ्राय जों ओंखारनोसै डाइरेक्ट आबुरियानाव हाबहैनोसै बेनो नेक्स्ट ब्लगखौ नुनो मोनगोन लाभ इउ अल